Jotona sarigam hambai ani bumung Komlasro Tripura 49 samnu block committee ni secretary जों तिनी रो कायसा सिनि नुनि बेस्टवा कारनि बागै जों कायसा रिजनेसन मार लायखे आं सिमिया एरो डिस्ट्रिक्ट नि दङ सिनि ब्लक कमिटि दङ आरो प्राइमारि कमिटि दङ आं सिनि मुरनाय एरो फाइ मानजाक फाइजाक सिनि दलाइ डिस्ट्रिक्ट वाइटिएफ कमिटि नि सिनि बरं मोनां सारसजानां त्रिपुरा बिनि पोसुंखा भाइस प्रेसिडेन्ट लगे फाइ मानजाक फाइजाक आरो एरो रिजनेसन थानिया सिनि दलाइ डिस्ट्रिक्ट वाइटिएफ सेक्रेटारि सार नारायण त्रिपुरा अबन लोगे फाइ मानजाक फाइजाक 49 सामनु ब्लक कमिटि नि वर्किंग प्रेसिडेंट सार खरेन्द्र त्रिपुरा आरो फाइ मानजाक फाइजाक 49 सामनु ब्लक कमिटि नि वर्किंग प्रेसिडेंट सार मन्त्रीजी त्रिपुरा अबन लोगे फाइ मानजाक फाइजाक आरो 49 सामनु ब्लक कमिटि नि सेक्रेटारि सार मनोज देबबर्मा अबन लोगे फाइ मानजाक फाइजाक 49 सामनु ब्लक कमिटि नि ट्रेजारि चिनि बरंनो सार सनाजय त्रिपुरा आरो फाइ मानजाक फाइजाक चिनि प्राइमारि कमिटि नि दहन त्रिपुरा जों दिनै जानिजा नुगो पाइलाया दुगान पाइलाया एपुरा गाड़ी ड्राइवर मने पाइलाया सं पाइलानि बागै जों सिनि तिप्रा मथा वाइटिएफ ब्लक कमिटिनि बागै ब्लक कमिटिनि जों पदटिया याखबा रिजन मारका इरो आं कयनाय बा सोंनाय जिनि डिस्ट्रिक्ट नि फाइमानजो फाइजाक भाइस प्रेसिडेंट बरं सासुदान त्रिपुरा नों किसा साइखना दिकक सपनि लुकुरगनो गाय जतना हमबाय पहिला आनी जे लगे आनी वाइटिएफ नि वारिस रगनो जों तिनी इरो मा कुथुमलाय मनका रिजनेसन रानि बागै मा सुक्लाय मनका राइसे जों दीर्घदिन तुयै जों जे 2021 नि सिमि जों वाइटिएफ नि बारजा हिरजाखा आं आनी बुमुखा सचिदानन्द त्रिपुरा आं डिस्ट्रिक्ट नि भाइस प्रेसिडेंट हिसाबै आं बारजार जाखा माने यागुना आं जे आनी फारि मानिसक आनी रोंमानिसक आं samwng tangi thangka ang dolrokno tøydului joto फारि आं चेष्टा खालाय थांका जिनि जे तिप्रा मथा सागा संगठन वाइटिएफ न रागै लांनानै बागै लास्ट पर्यायखै जों एमन पर्याय सफायखा जों दिनै रिजनेसन रानो बाध्य कारण ओंखायनो जों जानि जे काम पाइलाया जिनि बेकार समस्या समाधान तयै जों विभिन्न काम बाक्सा दङ गाड़ी चालाव जानाय दङ इरो दिनै बाक्सा जिनि हुख्लाय जानाय दङ हारुंख्लाय जानाय दङ अबनिबो जों नगनि सामुं पाइलाया बा नुखुं चालावनानै बागै बेसरनि बागै जों दिनै जिनि इ पर्ट न जों याकारनानै हि जों दिनै इरो माखौ थुमलायफैका आइनि बागै जों दिनैनि सिमि जों जत सालायै जे जों जिनि बारजार जा माने से बारजाना जों लार्ग मानलिया आइनि बागै जों दिनै इरो फाइ कुथुमलाय जत पाल बक्साख्लायनो जों रिजनेसन मारलायखा ga ani ko sugna hambai tabo chini working president block ni taku montri dipra bonbang ko khujok sanani jorai epharo bobo ko khujok saikhanar hambai sarigam jotona जों तिनी फार्स्ट टू लास्ट जों तिनी तिप्रा मथन तयै जों जातिनो हामजागै जों तिनी बुबाग्रानि नेतृत्वे जों गोबां काम खैने कायसा ब्रो तिनी जुगिया बनो जों थाङै जुबासु रखा कायसा नु गरै ब्रो बनो जों तिनी थां जुबाका कायसा ब्रो नु खांजाय थांका जों बनो जुबाका जों जेसे मानसि जिनि जे दं सुजाराते जों बुबाग्रानि नेतृत्वे जों सामुं खैका काम खैका तिनी जों तिनी तिप्रा मथा तमान बै रिजन रुना नांखा एकमात्र जिनि जतनिबो नु खुंथुङो ब्रिब सापलावनानै नांगो क्यु स्कुलनि मास फिस रुनानै क्यु नु खुं चालावनानै आबनो गोबां प्रब्लेमनि बागै जों तिनी नु खुनि जों जानो तयै जों तिनी रेजोल्यूशन रुनानै नांखा ताने जों इरो कायसा सानथांखाय तिनी डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि वर्किंग प्रेसिडेंट ब्लॉक कमिटी ने सेक्रेटारि दुई जना इरा ताको कमलाचरण ताको बागिना मनोज कुमार देवबर्मा बहुत जुत्तो तिनी जाति हि खचबाय जों खासिलायका काम तांखा तिनी जे बुबाग्रानि जे कग्नो तयै जों गोबां
2019 नि सिमै जों काम खायै फाइमानि जों दिनै बाध्यगत नुखुनि जों जाल कारनै जों दिनै रिजन लेटार मारखा बिनि बागै जों बुबाग्रान थानो नाकार सानो जोंनो नों खमाखैदि जों दिनै सिमै जिनि जे बारजार जों दिनै निनियाव सबरखा तियाचा जों साइमानो जे जिनि YTF नि जे कमिटी खामानि अब रिजल्ट खायजा काहि खानाव जों যখন खुमुलङो कायसा सेमिनार नंफ्रो आबनि परे फाना जोंनो যতক্ষণ পর্যন্ত কমিটি খাজাই আছে ততক্ষণ পর্যন্ত जोंनो बारजार जाक बिनि बागै आफ्रो जिनि कमिटिना गरै हिङै जोंनो रिजल्ट खायजा पाना जों तफनो बुबाग्रानि नेतृत्वे साजै दङ जे যতক্ষণ পর্যন্ত জানজা যে পদ মানে ও পদ ন তৈয়ে কাম খাইদি ইয়ে যেন সঞ্জয় দङ তা পর্যন্ত যিনি 49 সামনवा বা অল ত্রিপুরাও কোনো জায়গা ফানা YTF नि কোনো কমিটি কতা হিয়ে কোনো খাজায়াকো बिनि बागै जों ताक्सु जराते जिनि YTF नि कमिटी तैये जों काम खाइ दङ बिनि बागै दिनैनि सिमै दिनै 29 तारिख 30 तारिख जों दिनैनि सिमै जिनि जे सामु तामानि जे जिनि पद तमानि अ पद न दिनै बुबाग्रान थाइना जों सन्जय रसिनाय जिनि नुखुनि प्रब्लेम नि तैये जों जातिनि बागै जे मानसि जों जुबासु रोंनाय बुट कांसानि